हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दासान्दि नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों अरुंधति गोल्ड स्कीमनि राङा हाबदोंना हाबाखै होननानै बिनि सायाव नोंथांमोना माबाफोर आपडेट मोनदों नामा कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा लोगोफोर जोङो स्टेटासखौ नायगोन माबादि पेन्डिं जाना दङ आरो मानो जादों जों गासैबो सावरायगोन बेनिखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लादो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो बेबादि आपडेट मोनबाय थानो हाबदोंना हाबाखै एबा मा जाना दङ नोंनि स्टेटासा नोंनि एकाउन्टाव चेक खालामनांगोन दा बिदिब्ला फै जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनगोन बेनिफ्राय जाय नोंथांमोना बेयाव लेंगुवेज चेन्ज खालामनो सानदों अब्ला नोंथांमोना नैबे गोजौनि 3 डट्सआव थुना हो बिनिफ्राय बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना एसे गाहायाव बोख्लायनानै ट्रेन्सलेट मोनदों अके थ' नोंथांमोना बे ट्रेन्सलेटआव थुनाय लोगो लोगोनो नैबे एसामिसआ इंलिश जागोन इंलिशआ एसामिस जागोन नोंथांमोना गाव गावनि कम्फर्टेबलनि सायाव बेखौ सेलेक्ट खालामनांगौ दा बिदिब्ला दा जोङो माबोरै एप्लाइ खालामनांगौ थ' नोंथांमोना एप्लाइ खालामबा एप्लाइ अनलाइन नुदों एप्लाइ अनलाइनाव थुनाय लोगो लोगोनो एप्लाइ जागोन बेनिफ्राय स्टेटास नोंथांमोना मनिटरिं खालामनो हागोन बा नोंथांमोना ट्रेक खालामनानै चेक खालामनो हायो अके थ' दानिया जोङो फार्स्टनिफ्राय फैफिनसै क्वालिफिकेसन दा जोङो क्वालिफिकेसनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बे क्वालिफिकेसनाव थुदो दा क्वालिफिकेसनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेसेबां फरायनाय जानांगौ बे स्किमाव एप्लाइ खालामबा दा बे गासैबो ओंखारगोन दा नोंथांमोना डाइरेक्ट खिथाखानोसै लोगोफोर बे स्किमाव नोंथांमोना फरायनाय जानांगोन बोथ साइड सानैबो नोंथांमोननिया HSLC पास एबा नोंथांमोना 10 पास जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइखौ खालामना लानो हागोन जायखिजाया 10 पास जानांगोन बेनिफ्राय माखासे डकुमेन्ट्सआ मा नांगौ आरो बैसोआ बेसेबां नांगौ बेखौ नायनोब्ला नोंथांमोना बे डकुमेन्ट्सआव थुना होदो दा डकुमेन्ट्सआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नायदोनै माखासे बैसोनिबो खोथा दङ दा बे बैसोआ जाबाय नोंथांमोननिया मिनिमाम हिनजावफोरा 18 इयार्स नोंथांमोना मिनिमाम बेनिफ्राय मेक्सिमाम दङ मिनिमामा 18 इयार्स अनलि हिनजावफोरा आरो हौवाफोरा 21 इयार्स जानांगोन हौवाफोरा 21 इयार्स जानांगोन अब्लासो नोंथांमोना कर्ट मेरिज जानो हायो आरो बे जाबाय स्पेशल मेरिज एक्ट 1954 थ' नोंथांमोना बिनि आन्डाराव एप्लाइ खालामनांगोन बा नोंथांमोना हाबा जानांगोन बेनो जाबाय कर्ट मेरिज जानांगोन नोंथांमोना अब्लासो मोननाय जायो दा लोगोफोर नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 18 इयार्स बेनिफ्राय बेसेबां दं नोंथांमोननि थाखाय मोजां बाट गाहायसिनानो 18 इयार्स जानांगोन अके अब्लासो कर्ट मेरिज जानो हायो आरो नोंथांमोना जायफोरा HSLC पास नङा नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइखौ खालामनो हाया दा बिनिखायनो नोंथांमोननिफ्राय बिनाय जादों HSLC नि सार्टिफिकेट गासैखौबो होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव बेंक एकाउन्ट डिटेल्स नोंनि होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटबो नांगोन जेब्ला स्किमाव एप्लाइ खालामो थ' बे क्लियार जाबाय दानिया एप्लिकेसन प्रसेसआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बे 1954 स्पेशल मेरिज एक्टनि आन्डाराव हाबा जानाय जानांगौ मानोना नोंथांमोना बिदि नङाब्ला बे स्किमाव एप्लाइखौ खालामनो हाया दा नोंथांमोना फार्स्टआवनो रेजिस्टार खालामनांगोन दा ओरैबायदि थायो कर्ट मेरिजआव लोगोफोर मोननै अपसन थायो मोनसेया जाबाय नटारि थायो आरो मोनसेया जाबाय स्पेशल थ' नोंथांमोना बे स्पेशलखौसो एप्लाइ खालामनांगोन दा बेखौ एप्लाइ खालामनोबा मा खालामनांगौ नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ अके लाजोबनानै नोंनि एड्रेस प्रुफ लानानै थ' नोंथांमोना गासैबो बोथ साइड अके जानांगोन फेमिलिया बिनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगौ थ' नोंथांमोना फार्स्ट टाइम फर्म साबमिट खालामनांगोन नोंथांमोना फर्म साबमिट खालामनानै रेजिस्टार खालामनांगोन थ' नोंथांमोना रेजिस्टार खालामनायनि आफ्टार 30 डेजनि उनाव नोंथांमोनखौ लेंहरनाय जागोन आरो नोंथांमोनखौ भेरिफिकेसन खालामगोन आरो नोंथांमोना गासैबो अकेब्ला स' नोंथांमोना कर्ट मेरिजखौ जानो हासिगोन दा बेनिफ्राय उइटनेस नांगौ जायो लोगोफोर थ' नोंथांमोना उइटनेसबो नांगौ जायो नोंथांमोननि थाखाय 3 उइटनेस नांगौ जायो थ' 3 उइटनेस नांगौ जायो नोंथांमोना बोथ साइड उइटनेस थानांगोन अब्ला नोंथांमोना कर्ट मेरिज जागोन थ' बे गासैबो क्लियार जाबाय बेनिफ्राय दानिया स्टेटास नायनोसै जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामगोन थ' एप्लाइखौ नोंथांमोना मबाइलावबो एप्लाइ खालामनो हायो जेब्ला कर्ट मेरिजनि सार्टिफिकेट मोनगोन अब्ला एप्लाइ अनलाइनाव थुनाय लोगो लोगोनो बेबादि नोंथांमोना मोनगोन आरो स' नोंथांमोना बेयावनो नायै एप्लाइ खालामनांगोन मानोना कर्ट मेरिज सार्टिफिकेट मोननाय लोगो लोगोनो बेयावनो नाम्बार थाखायो बे नाम्बारखौ होनानै नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन आरो बे जाबाय अनलि वान टाइम नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन अनलि वान टाइम नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन थ' डाबल एप्लाइ खालामनो हाया आरो एमाउन्टआ सिगाङाव 40,000मोन दायो 50,000 खालामना होनाय जाबाय होनना बुंदों नाथाय दासिमबो फैसाया हाबदोंना हाबाखै बेनि सायाव आपडेट फैयाखै दा बेखायनो जोङो स्टेटास नायनांगोन नोंनि राङा हाबदोंना हाबाखै जों बेखौ नायनांगोन दा बेखौ जों माबोरै नायगोन स' नोंथांमोना नै बेबादि एसामिसनि आखर जायोब्ला नोंथांमोना बे 3 डट्सआव थुनानै जोङो ट्रेन्सलेट मोनसे अपसन मोन्दोंमोन नालाय बेयाव थुदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो बियो इंलिशनि जायो
थ' बेखायनो जाय नोंथांमोना बे स्किमखौ एप्लाइ खालामबायमोन सिगाङाव दा बे राङा हाबदोंना हाबाखै नायनोब्ला जोंनि बे स्टेटास मनिटरिंआव जोङो थुना होनांगौ ट्रेक खालामनानै नायनो हायो दानिया नै एप्लिकेसन नाम्बार मोनो नालाय एप्लाइ खालामनायाव बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय समाव मबाइल नाम्बार होदोंमोन बेखौ नोंथांमोना होनानै मोनसे केपसा मोनदों बे केपसाखौ नोंथांमोना नैबाव होनानै थ' जों साबमिटआव थुना होनांगौ अब्लानो नोंनि स्टेटासा गासैबो शो जायो दा बिदिब्ला जों बे एन्टार खालामसै दा जों बेयाव नायनोसै माबायदि जाना दङ सासे साबस्क्राइबारनिखौ जों नायनोसै बिथाङा एप्लाइ खालामदोंमोन एक्सुवेलि कड फिनिश जाखांबाय थ' जों नायनोसै दानिया माबायदि फैदों थ' जोङो नायनोसै 1568 थ' बेबायदि थायो मोनसे आइडि नाम्बार थायो थ' नोंथांमोना बेबायदि मोनसे आइडि नाम्बार थायो आरो बेनिफ्राय दानिया मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बेयाव होनांसिगोन थ' जोङो मबाइल नाम्बारखौ बेयाव होनोसै दानिया नोंथांमोना मबाइल नाम्बार बेनिफ्राय एप्लिकेसन नाम्बार केपसाखौ होनानै लगइन खालामदो साबमिट खालामदो दा साबमिट खालामनाय लोगो लोगो बेबादि स्टेटासा शो जासिगोन गासैबो एप्लाइ साक्सेसफुलि जाखादोंमोन एप्रिलावनो जादोंमोन 2021आव बेनिफ्राय एप्लिकेसन स्टेटासा गासैबो भेरिफाइड गासैबो हियारिं जाजोब्बाय दा गासैबो जाजोब्बाय भेरिफाइड जाबाय बेनिफ्राय जास्ट बेंकआव हरबाय दा बेंकआव पेन्डिं जाना दङ डेट मिन्स नो बाजेट गैयागोन बेनिखायनो पेन्डिं जाना दङ जेब्ला गभर्नमेन्टआ लोगोफोर जेब्ला गभर्नमेन्टआ रिलिज खालामगोन ना अब्ला नोंथांमोना बेंकआव रांखौ मोननाय जागोन आरो दा पेन्डिं जाना दङ दा पेन्डिं डेट मिन्स माने बाजेट गैयागोन दा बाजेट जायोब्ला नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट हाबगोन थ' नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा दा बेयाव नोंना गासैबो अके नालाय दा गासैबो अके थानाय हिसाबै जास्ट बेंकआवल' पेन्डिं जाना दङ बे पेन्डिंआ जेब्ला गभर्नमेन्टआ रांखौहाय रिलिज खालामगोन एबा बाजेट जागोन नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट हाबनाय जागोन दा बेखायनो नोंथांमोना सम सम नोंथांमोना स्टेटमेन्ट नायबाय थाबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन